बिसोर सानैजों गोसोथोलायोमोन आरोना। सोलायो मेला जाबाय बिसोरो फैबाय थानाया सान मेला गोबाव जाबाय बजरा रिमि मामाया रिमि हौवानि नामा सानखां ओमफ्राय हौवानि नाम हिनजाव नामा हौवानि नामा रिमि बुङो। सानखां। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। नोंथांमोना बुंबाय थादोंमोन भिडिअ होला नामा, आपडेटआ मा लेट लेट फैनाय जाखो होननानै। आङो फाइनालि मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। मोनसे माने मोननैखौनो बुंगोन आङो आपडेटनि गेजेराव। आङो टाइम मोनाखै नालाय, माने भिडिअखौ लाबोगोन, आङो कन्टिनिउ खालामगोन। बे साननैसो टाइम मोनाखै खारने आङो माने भिडिअ लेट लेट फैबाय थादो। दा नोंथांमोना क्लिपआव नुखाबाय सानै लाइमोनखौ हर गेजेराव हमनाय। जायफोरा गोदान बुजिनाय नङा, आङो बेफोरबायदिनो कन्टेन्ट लानानै फैबाय थायो आपडेटनि गेजेरजों। नोंथांमोना मोनथिखायो जाय अल्ड साबस्क्राइबार। दा नोंथांमोना चेनेलाव सोरबा गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन आरो ना। आङो नैबे सिस्टार दा ब्रादार आरो सिस्टारनि बाथ्राखौ मोननैसो बुंगोन। आरो बेकग्राउन्डआ लेथ्रा दे, थेरा गोबेन बानायनाय जाबाय, जिथु दुखिया नालाय, बेनिखायनो नोंथांमोना इगनर खालामनो नाङा नालाय। न'फोरा खाराब जोंहानिया, माने थेरा गोब्बाय आरोना, बेयावनो बानायनाय जाबाय आं दिनै भिडिअखौ जिरायनानै। दा नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआ जाहैबाय सानै लाइमोनखौ हर गेजेराव हमनाय। दा बेयाव आङो गोबां बाथ्रा बुंबाय थायो आरोना लाइमोनफोरनिनो बागै। मा बुंबावनो, दा बुंबाबो सोरखौ मोजां सोरखौ गाज्रि बुंनो, माने हमजानायल' हमजानाय नुबोगासिनो दङ जोङो। माने बेबायदिनो सोरजोंबा हारसा बांगालजों, बेनिफ्राय बर'जों बर'बो दोङो गोबां। बेनिफ्राय नैबे बर'जों बर' नालाय, बेनिखायनो जेबो खालामासै। माने बांगाल एबा हाखाबा एसे एक्सन लाजागौमोन, माने एसे फिट खालामजागौमोन आरोना, बुनो हागौमोन। मानो होनोबा जोंहा बर' सिख्लाफोरखौ बांसिन गोरिया मानसिफोरा मोजां मोनो। माने मोजां मोननायाबो बिसोरनिया सैथो मोजां मोननाय जाया, फेक मोजां मोननाय जायो। देहा सोलेरनि थाखायसो मोजां मोननाय जायो बांगालफोरा बर'फोरखौ। नोंथांमोना बुजिखायो। बेनिखायनो जोंनि बर' सिख्लाफोरा एसे साबधानै थाबानो जाबाय। गोदै गोदै बुंनायाव रावनिबो बाथ्राखौ गावनि गोसोआव लायाबानो जाबाय। जों गोबां बुंबोनाय मोनसे निउसाव नोंथांमोना नुदोंमोन ना, गावनि मोजां मोननायखौनो बुथारनो नागिरदोंमोन एबा गावनि एक्स गार्लफ्रेन्डखौ। बियो सोर जाबाय मिथिबायना? आसामिस मानसि, असमिया मानसि। बिसोरो गोबां बर'फोरखौ फोजोबस्रांनो नागिरो आरोना, मोजां मोनफ्लानानै, नंखाय मोजां मोननानै। दा बेखौ जोंनि सिख्लाफोरा एसे बुजिनांगौ। माने गोबां मानसि थायो नालाय, थिग बेबायदिनो नंखाय मोजां मोननाय, मोजां मोजां मोननाय, सैथो मोजां मोननाय। सिख्लाया मोजां मोनबा सेंग्राया मोजां मोना सैथो गोसोजों, बेबायदि जायो। बेनिखायनो जोंनि बर' सिख्लाफोरा गोबां खैफोदाव गोलैनो गोनां जादों आरो दुखु सुखुआव गोलैनो गोनां जादों। बुजिया सोमजिया सोरजोंबा जुलि जाना लागोन, सोरनिबा लाइफआव हाबना लागोन, थिग बेबायदि जायो। माने टेनसनखौ न'खरावसो खोलैनाय जायो आरोना, बिमा बिफानिफोरावसो खोलैनाय जायो। दा नैबे लाइमोनफोरनि थाखायल' नङा, गोबां आदै मादैफोराबो भिडिअखौ नायनो गोनां। मानो होनोबा जोंहा गथ' गोनांफोराबो खारगासिनो दानि जुगाव, सिख्लाफोरल' नङा। सोरबा दोनखारलांनाय, सोरबा लांखारनाय बेफोरबायदि नुगासिनो। माने उन्दैफोरखौ मा बुंनो, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा एसे थै गरम जायो होनना बुंनाय, बे समाव जायो होनना बुंनाय बाथ्राया नंगौ। नाथाय बैफोरबायदि जुलि जानायखौथ' आरो आं बांद्रायसो हामा मोनबावो। मानो होनोबा बेफोरो गथ' गथाय थानानै हाबा जानानै जे मा संसार नागिरबावो? माने सासेजों संसारा मोजां जानो रोङा बिसोरो। बांगालजोंबा बिसोरो ओरैबायदि मोजां मोनगोन जोंनि बर' सेंग्राफोरखौ गारनानै, दा बुंनो रोंला आरोना बेखौ। बेनिखायनो बुङो, सानै हयै जुलि जानाया मोजां। जों बर'जोंबाबो बांगालजोंबाबो सानै हयै मोजां जुलि जानाया मोजां। नोङो सानग्रोनांगोन दे, बेफोरबायदि गारनो गोसोबा सिख्ला समायावनो इगनर खालामनो रोंनांगोन जे आङो बिसोरनि न'आव थांबा आं गोजोन संसार मोनजागोन ना मोनजाया, न'खरनि फेमिलि आंखौ अनगोन ना अना, थिग बेबायदि नोंथाङा सानग्रोनो रोंनांगोन। जुलि जानायनि उनाव साननानै जेबो लाब गैया। नों जुलि जाबाय, गथ' जाबाय, बेजोंनो संसार जानांगोन, थाखा फैसा गैयाबाबो, गोरिबबाबो। मानो होनोबा नों जुलि जाबाय, न'खरजों फेमिलि मोनसे दाबाय। हाबायाथ' खननै खनथाम जायाना लाइफआव, हाबाखौ खनसेल' जानांगौ आरो मानसिनि लाइफआ खनसेल'। नों माबा मोनसे बरबाद जानायनि उनाव मोननै मोनथाम, खननै खनथाम लाइफ नागिरबाबो नों मोना। बेनिखायनो साननायखौबो खनसे साननांगौ आरो दानाय लाइफखौबो खनसेल' दानांगौ। जि लाइफखौ दागोन बेखौ मोजाङैनो दानांगौ आरोना। माने फां फुं दानानै, माने फां फुं बाथ्रा साननानै जेबो लाब गैया। नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ आंनि बाथ्रायाव। गोबां मानसिया गाज्रि मोननो हागौ जे गोसो थोनायखौ लाना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों, बेफोरबायदि बाथ्रा ससियेल मिडियायाव दिहुनफैदों होननानै। दा नोंसोरनि बाथ्रासो गाज्रि मोनोबाबो आङो जेबो बुङा आरोना। माने नोंथांमोनखौ जे आं जबर जस्ति जे बुङाखै, ओरैबायदि खालामनांगौ, ओरैबायदि माबानांगौ होननानै आङो जर जबस्ति बुङाखै। नोंसोरनि गोसो आरो नोंसोरनिनो मोजां जागोन जे बाथ्राखौ नोंसोर बुजि मोनदोंबा नोंसोरनिनो मोजां, संसाराव नोंसोरनो मोजां जागोन, थिग बेबायदि जायो आरोना। दा नैफोर लाइमोनफोरखौ आङो मा बुंनो, हमजानायनि बागैथ' आङो जेबोखौनो बुंनो गोसो गैखाया बायदि जायो आरोना। माने मानो होनोबा आं भिडिअनि गेजेराव गोबां बुंबाय थायो, हर गेजेरखौ मानसिया सिखाव सानो आरो साननिखौ मानसिया सिखाव साना। हर गेजेराव बेरायनाया जोबोद गिथावना जानांगौ। नोंथाङा बिब' बिनानावजों हर गेजेराव बेरायबाबो बेखौ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड हिसाबै गोबां मानसिया कनफिउस जायो एबा गोबां मानसिया गाज्रि मोनो। दा नैबे सिस्टारमोना दुर्गा फुजा एबा माबा मोनसे मेला सेला जायोबा माने हर गेजेराव बेरायो आरोना गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों। आंखौ भिडिअनि गेजेराव दाख्लै सासे मानसिया बुंहरदों, गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि बिखय बुंनाया नोंनिया राइट्स बाथ्रा जादों, नाथाय बेरायनाया गासिबो बेरायो ब्रादार होनना बुंदों आरोना। बेरायनाया गासिबो बेरायो नंगौ, नाथाय लिमिट दङ आरोना। सानाव बेरायनाय, हराव बेरायनाय गोबां लिमिट दङ। मोजां मोननाया गासिनाबो दोङो, साननानै ला माने बेरायनांगौ, थिग बेबायदि जायो। नाथाय लिमिटखौबो माने प्लेन खालामनो रोंनांगोन आरोना गावनि माबाखौबो। बेनिखायनो मानसिनि जिउ आरोना, दिनै दोङो गाबोन गैया। रंजा फुरथियैबो थानांगौ, बेयो नंगौ। माने मेला सेला नायनांगौ, माबानांगौ, बेफोरबो नंगौ। नाथाय गावनि लाइफखौ जे बरबाद खालामना लानांगौ बेफोरबो नङा। माने बिमा बिफानि साननाय सिमां गासै फेलें खालामलाङो गासै सोरबा बुजि रोङैफोरा। बेनिखायनो आङो बुङो, मोजाङै गावनि संसारखौ जाबानो जाबाय, गावनि संसारखौ मोजां दालांबानो जाबाय आरोना। आङो बुंनांगौ जेबो खोथा गैया। आरो बेफोर लाइमोनफोरखौ जे बेफोरबायदि नुदो रायनांगौ होननानै आंहा जेबो मोन्थाय गैया। बेफोराव आङो रावखौबो राया। सिस्टार ब्रादारमोन, नोंथांमोननि गोसो आरो नोंसोरनि संसार आरोना, नोंसोरसो संसार जागोन, जों बुंनालाय मा लाब मोननो, बेफोरबायदि जायो। बेनिखायनो जों बुङो, माने मोजां मोनलायोबा नोंसोरनि गोसो। ओमफ्रायो बेफोरबायदि खिन्थु गाज्रियाव हाबनो नाङा आरोना, गावनिनो लाइफनि थाखाय बरबाद जायो। बेनिफ्राय गावनि सिमां सुजुनाय, गावनि माबानाय सानसे समायाव बुजिस'वाबा माने गाज्रि जालाङो आरोना। गोबां मानसिफोरा बेफोरबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोरा बांगालफोरजों थांनानै बुथार जाजानायफोरखौथ' नोंथांमोना खोनाखायो निउसफोरनि गेजेरजों। बेनिखायनो बेखौ एसे सेभ खालामना ला जे नोंथाङा सोरनिबा आखायाव जेबो दाय गैयालासिनो गावनो दान हैनाय बेफोरबायदि सानना लानाङा आरोना। दा आङो बेखिनियावनो फोजोबनो सानदों भिडिअनिखौ। ओमफ्रायो नैबे डिटेल्सखौ आङो बुंनो गोसो गैया। आङो बेफोरनि बागैथ' आं बुंखायाखै जेबो। भिडिअ आपडेटआ एसे बेलेग जालांबाय। गोबां मोनसे बाथ्राखौनो आरो सानफ्रोमबो मा बुंबाय थानो, नोंथांमोना नायनो बरिं मोनगोन। बेनिखायनो आङो बुंथ'ला आरोना। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो। बिसोर सानैजों गोसोलायोमोन आरोना। सोलायो, मेला जाबाय बिसोरो फैबाय थानाया, सान मेला गोबाव जाबाय बजरा। बे मामाया बे हिनजावा। हौवानि नामा सानखां, ओमफ्राय हौवानि नाम, हिनजाव नामा हौवानि नामा रिमि बुङो। सानखां खेन्था खनब्रै जाबाय। खेबथाम खेबब्रै जाबाय, गले गले फैबाय थाखायो बिसोरो सानफ्रामबो। दिनै बिसोरखौ हमबाय आरोना। जाबाय जाबाय। बेकग्राउन्डआ एसे लेथ्रा जाबाय नङा, उफाय गैया। आङो बेफोरावनो बानायबाय आरोना, बानायसाबबाय। नोंथांमोना सोरबा चेनेलाव गोदानबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आङो जेबो बुंथ'ला, बाय बाय।